ढेकियाजुलि टाउनाव आरो आंनि उनथिंजाय दङ गथ' दङ आरो दा आंनि फंबाय माने सेम फेस आरो ना सेम बाट डिफारेन्ट होननाय आरो ना स' दा मोखांखौ देखायगोन बेबो माबा हेलमेट गानगासिनो नालाय बारा नुवाखैथ' देखायगोन आङो लोगोफोरना आंबो आरो नै थांगासिनो जों दा लोगोफोर थांबाय थादो जोंजों बिथांनि खामानि दङ बिनि थाखाय फैबाय आरो ना आंथ' बिदिनो खामानि गैयामोन थांबाय थानो लोगोफोर लोगोफोर जों दायो फाइनालि ढेकियाजुलि टाउन हाबजेनबाय आरो ना स' ओमफ्राय फंबायनि जोंहा बेंकआव खामानि दं आरो एसे दायो लेफ्ट साइडजों थांसिगोन आरो ना थ' ओरैजाय सोनाबखैजों थाङोबा जोंहा रौता मोनहैबाय मंगलदै बिथिं मोनहैजोब्बाय आरो खारुपेटिया लाइनजों थ' जों दायो लेफ्टजों हाबनोसै आरो ना तेजपुर लाइनजों लोगोफोर लोगोफोर ढेकियाजुलि टाउन आरो ना बियो जों दायो बेंकआव हाबहैग्रोनि लोगोफ्रा टाउनखौ खालि नुदों जानो हागौ माने दखाना खुलियाखै स' दिनै मंगलबार नालाय लोगोफोर मंगलबार दिनाव ढेकियाजुलि टाउना बन्द' थायो आरो ना स' लोगोफोर फाइनालि नै स्टेट बेंकआव मोनफैबाय आरो ना स' बारनोसै आरो ना लामा बारनोसै नै सिगाङाव थांगासिनो मालिकआ आं मास्क खुनानै लानोसै दे खेबसे नायना हर हेलमेट खुनायजों सिङाव हाबसै लोगोफोर जिरायनानै दं आरो ना दायो बेंक सिङाव ओमफ्राय सासेया खामानि मावगासिनो आरो गावनि खामानि आरो माने CSP होयो नालाय बियो एबसेन्टाराव ओमफ्राय गावनि थाखाय माने मानसिफोरनो हरनो फैसाबो लांफैखादों ओमफ्राय CSP नि एसे माने खामानि मावनांगौ आरो ना ओइथिं दङ इयो ओरैजाय बेग बानायो आरो ना लोगोफोर खामानि जाबाथाय थांसै ओमफ्राय गावनावबो सोंनोसै मा होनो मा खामानि दंबावो नायलांबाय थादों लोगोफोर गासिबो मा गैया हो फट' गैयालै नै बेंकआव खामानि मावनो फैनाया जेबो डकुमेन्टस लाबोआखै इयो बावना फैजोबदोंनो मालायखौबा गावनि चेम्बाराव रायनो हागौमोन आरो ना हो मालायखौबा गावनि चेम्बाराव रायगोन आरो इयो ओमफ्राय दा गावनिखौखाय गैया फट' लाबोजोबनो बावदों स' लोगोफोर माने डकुमेन्टस बावबोबाय नालाय ओमफ्राय मोनसेल' खामानि जाबाय आरो ना नेक्स्ट खामानि दंबावोमोन बे खामानिया जायासै आरो ओमफ्राय दा थांलायनोसैलाय बेलेग मोनसेथिंजाय आरो ना थ' लांफाबाय थादों लोगोफोर आयौ जाबाय थ' नै जोंहा स्टेचु मुसुखा थ' माने बैयाव मानसिया बहुत भिरमोन आरो ना ATM-आबो ओमफ्राय दा नै नेक्स्ट ATM-आव फैबाय आरो SBI नि नैबे मा आंखौबो नांफागौ न' सिङाव हाबनांगौ बेयावलाय केमेरा लानो मोन ना मोना मोनलै ना जेबो जाया फैलायबाय नै लोगोफोर बेंकनिफ्राय ATM-निफ्राय फैनानै दायो थाव सोनोसैलाय आरो ना गाधाजुलि पेट्रल पाम्प आं हले ओंखारनो गैया दै रोंखागौलै मानसिया गावहा ओंखारनानै ओमफ्राय आंखौ गसंनानै माबाना थाहोदों आरो ना बिराद फाग्ला मिक्सार जानोसैलाय लोगोफोर बेसेबां जाहोगोन हा आरो क्या बनाई दिया खुरा কিমানত দিয়া 10 টাকা 20 টাকা যিমান লাগে 10 টাকা 20 টাকা যিমান লাগে সবটো দি দিয়ে ন এইখিনি তো जाना लानो लोगोफोर नै सासे जागासिनो गोथाव ना गोथाव बिराद गोथाव होननानै लिंना लाबोदों बे आंखौ थ' जानोसै आरो ना आंबो लाबाय आरो ना मास्क गाननानै जानोसै आङो
लोगोफोर जाखांबाय ओमफ्राय बेनि खामानियाबोथ' इनकमप्लिट जाना फैबाय दिनै माने जास्लाबासै आरोना दायो थांनायनि लाहार फाहार आरोना दा खिन्थाना होलाय नों मा खालामफैदोंमोन बेंकआव खामानियानो जायासै आंनिया मा खालामफैदोंमोन बेंकआवलाय कारेन्ट एकाउन्ट खालामफैनायमोन खुलिनो कारेन्ट एकाउन्ट सेभिंखौहाय कनभार्ट खालामबाय कनभार्टआ जाबाय फाइनालि ओमफ्राय दा जास्ट खुलिनांगौ डकुमेन्ट नांगौ आरो गाबोन फैफिनसै आङो माबाखौ ना कारेन्टखौ ना कारेन्ट एकाउन्ट बे मेन खामानिया बेनोमोन ओमफ्राय फैसाबो लांनो फैफादोंमोन आरो ना कनभार्टबो दंखायोमोन ना कनभार्टआथ' कनभार्ट जाबाय ओमफ्राय दा कारेन्टखौ गाबोन खुलिनांसिगोन माने फट'खौनो बावबोदों गथ'आ लोगोफोर दे एसां खासियासिबाबो एसांखिनिखौ नायसाबदो दिनै ज' लोगोफोर बायबाय आरोना थ' फोजोबबाय बेखिनियावनो जों दायो माने दहायथ' ढेकियाजुलिखौसो फैदोंमोन नालाय माबा ढेकियाजुलिलायनो बाटासिखौसो फैदोंमोन नालाय जों दहाय ओमफ्राय जों दायो बेलसिखै थांसिगोन आरो माने गादाजुलिजों हाबबोबाय जों दा लोगोफोर थांबाय थानि बिदिब्ला बाय बाय दे बाय बाय होना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर आंजों सेम नुयोना नुवा मा होनो मानसिफोरा सेम होनो आरोना बेंकआव थांनानै माने बेंकबो मोननै डाबल होनना बुङोनो आरो लोगोफोर सेम नुयोना नुवा खोन्थाहरदो कमेन्टआव दे थांबाय थानो लोगोफोर बाय बाय